दा आङो माबायाव थांनो नागिरदों आरो मा होनो बङाइगावनि TVS श'रुमाव गारि गोदान लन्च जादों थ' नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नायलांबाय थाबाय जाबाय आरो ना माबायदि गारिया TVS श'रुमाव आं थांनो ओंखारदों आरो ना जोंनि बिदानियानो जायो माबाया श'रुमा स' नोंथांमोना नायलांबाय थाबाय जाबाय आरो बे भिडिअखौ दा आङो नै बङाइगावनि TVS श'रुमाव सफैबाय आरो ना नै आदाया फिथा हास'ना होबाय माने बेखेवना होबाय आरो ना गारिखौ नायबानो जाबाय नोंथांमोना गारि गोदान लन्च खालामनायनि नामावनो केक हाबाय बिदिनो गोबां इउटुबारफोर फैदोंमोन आंबो लेंहरनायलाय आंबो नुजाहैदों साइडनिफ्राय भिडिअ खालामबाय माबाय बिदिनो बारा गोबाव थायासै आङो थ' नै केक दौनाय मानाय जाबाय आरो नै साइडआव फट' गारि लालागासिनो बयबो साइडनिफ्राय थानानै भिडिअ खालामगासिनो आरो आङो ओमफ्राय नै गारि गोदान लन्च जानाय लोगो लोगो बायजेनबायानो सासे फार्स्ट अनार नै गारि गोदाननि बेनो नोंथांमोना जाय बाइक एबा स्कुटि लानो होननानै दङ थ' नोंथांमोना बे बङाइगावनि TVS श'रुमाव बायो आरो स्पेसियेलि जोंनि बे चिरां एरियायाव बिसिबां मानसिफोर दं सोरबा बाइक एबा स्कुटि बायनो नागिरदोंबा TVS श'रुम बङाइगावनियाव बायहैयो आरो ना